बासायगिरि गोथां आर'ज जायो बियो जोंखौ एसेबां अनबाय बिनि अननाया जोंनि सायाव थानायखाय जों बयबो बे मोजां गाहाम बेबायदि मोनसेखौ मोननो हाबाय आरो बिदिनो थुलुंगानो थाखाय नोंथांमोना जे गथ'फोरखौ जोहोलाव निउज देरबोनाय जोंनि लाइमोनफोरखौहाय बेबायदि गोजौ फारसे बाख्नायनाय सिबिनायाव दैखोना लांनायनि बेबायदि थांखिखौ लादों बिराद मोजां थांखि स्पेसियेलि आङो जाय बिथांमोना बेबायदि थांखिखौ लानानै सामलायबोबाय साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिनाय थाबाय आं बुंदोंमोन आं दिनै मेथाइखौ खननो हाथारनाय नंला आं सानदों बिराद गुजुबाय गगा मोनबाय बेखायनो आं गाबोन मोजां जायोब्ला खननानै खोनासंहोगोन बाहागो लाफागोन बुंदोंमोन ओमफ्राय बावैसो सिगां आंखौहाय एसे वाट्सएप खालामबाय थादों जाय बिथाङा दिनैनि बेस्ट अफ द बेस्ट प्राइजखौ होदों बे बिथाङा आंनो मेसेज होबाय थादों ओमफ्राय आं मेसेजखौथ' नायाखै गोसो होगासिनो ओरै ओमफ्राय बुंबाय बियो कल खालामलायबाय आरो माथो मानसिया बेहाय दं मारै कल फैखो नायबाय आङो कल खालामफैदों मानसिया ओमफ्राय वाट्सएप नाय होनबाय नायदों एसे माबा जादों आरो ना कनभारसेसन जादों एसे मोनब्रै मोनबा लाइन जों रायज्लायदों आरो ओमफ्राय मेथाइखौथ' आं बावजोबनानैसो दङ ओमफ्राय मेथाइखौबो सेलेक्ट खालामनानै होबाय आं बे मेथाइ खननोसै नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ केमकाटालनि मोगथां फंबाय स्केल बुजि लानाय
Amazing. Love you all, Diana. Amen.